भिउवार्सफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दं आरोना। आंनि बे बिबारि नार्जारि एस ब्लगावहाय आंनि बे फिसा चेनेलावहाय जायफ्रानोखि आंखौ सापर्ट खालामगासिनो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आरो जायफ्रानोखि आंनि भिउवार्सफोर गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय आरोना। आरो जाय जोंहा फंबाय बिनानाव आब' गासैबो जायनो सापर्ट नांगौ आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंनोबो सापर्ट नांगौ होननानै आं सापर्ट खालामहरगोन। मात्र कमेन्ट मोनसेल' फैनांगौ आरोना लोगोफोर। आं बयखौबो सापर्ट खालामनो लुबैयो, मानो होनोबा नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामगासिनो नङा होमबा? बेनिखायनो आंबो सापर्ट खालामखानांगोन। आरो आंनि दिनैनि बे ब्लगानो जाहैबाय जोंहा हायद्राबाद सेकेन्द्राबादावहाय जोंहा मोनसे प्रग्राम जागासिनो थांनाय 29 थारिखनिफ्रायनो जागासिनो बे प्रग्रामा लास्ट जोंहा 6 अक्ट'बरसिम जागोन आरोना। नोंथांमोना जायफ्रानोखि फैयाखै फैनो हागोन आरो नायहैनो हागोन मा प्रग्राम बियो। जोंहा भारतीय काला महोत्सव होननाय मोनसे प्रग्राम जागासिनो आरोना। बे प्रग्रामावनो जाहैबाय जोंहा गासैबो मा जाथि दङ, मा कालचार दं, गाव गावनि कालचारखौ देखायनो फैदों आरोना बयबो। बिनिखायनो आं बे कालचारखौ आङो नोंथांमोननो देखायलांनो आङो नाजागासिनो। नोंथांमोना नायबानो जाबाय, स्किप खालामालासिनो। स्किप खालामबा हले बुजिनाय नङा आरो स्किप खालामालासिनो नायब्ला मोजां आरोना। नोंथांमोननि थाखायबो आंनि थाखायबो मोजां। बेनिखायनो आं हास्थायो आरोना नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायगोन होननानै। ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो बे प्रग्रामाव मा हारिनि मा जाथिनि मोसानाय दामनाय देनाय गासिबो नुनो मोनगोन आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आङो देखायलांबाय थानोसै आरोना। जोङो हाबजेनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाबो जायफोरा हायद्राबादाव दङ नायफैनो हागोन। मानो होनोबा दाबो जोबाखै आरोना। 6 अक्ट'बर खालिसो माने लास्ट डेटआ। बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय, जायफ्रा नायनो गोसो फैनो हागोन। आरो गोजानाव थानायफ्राथ' आरो हास्लाबखानाय नंला, जायफ्रानोखि जायगायाव दं आरोना। आरो गोबां नायथावना जायगाफ्राबो मोजां आरो गुबुन जायगानिफ्रायबो फैनाय आरो मा हारिनि मा कालचार माब्रै नुथावैफोरखौबो नुगोन आरोना। ओमफ्राय जोंनि बर'फ्राबो फैखादों गोबाङानो, गोबां मोजां मोसादों आरो नायनानै गोबां मोजां मोनबाय। आरो गुरैयै खावलायहरनाय, नोंथांमोनाबो फैनो हागोन, फैबानो जाबाय। मानो होनोबा बेफोरबायदि प्रग्रामफ्रा जाबाय थाया, मोनबाय थाया। फैनानै नायफै बयबो। Thank you. Goबां मानसिफोर फैदों दिनै। मिथिबायना सिनायखायोबो माखासेया। दा जों आदाखौ बरायनो जोङो गोजोननाय मोन्दों। जोङो बेवहाय हायद्राबादाव प्रग्राम खालामनो फैदों राष्ट्रपति भवनाव, बे राष्ट्रपति निलायमाव। राष्ट्रपति भवन, मिनिस्ट्रि अफ कालचार, NEZCC, NHHDC आरो मिनिस्ट्रि अफ डनारनि दारै बानजायजानाय भारतीय कला महोत्सवआव जोङो बाहागो लानो फैदों, नर्थ इस्टार्न कालचार सेन्टारनि जानानै बर' हारिमु दिन्थिफुंनो थाखाय। आरो बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानायाव जोंनि हजोंनिफ्रायनो गोबां बर'फोरा बेयाव दंफैयो। बिथांमोना जोंखौ दिनै लोगो हमनो फैनायखौ जों बिराद गोजोननाय मोन्दों। आरो जयैनो फैनायखौ जों ओरैबायदि गोजोननाय मोनसिनबावदों, जाहाथे बयबो गोजानाव फैनाय लोगो लोगो मोजाङै मिलायलायनानै थानांगौ, बयबो एसे खौसेथि जानानै थानांगौ। बेनिखायनो जाय गोजामसिन आदा बिथांखौ जोंनिफ्राय लोरगि थियाटार ग्रुपनिफ्राय जोङो बेहाय लोरगि थियाटारखौ क'क्राझारनिफ्राय फैदों। बेहाय क'क्राझारनि दङ, चिरांनि दङ। दा ज' जानानै जों गासै 15सा आर्टिस्ट फैदों। आरो लोगोसे मोनसे खामानियाव जोंहा बे मेन प्रग्रामनि करिय'ग्राफारफ्राबो जोंना एसिस्टेन्ट करिय'ग्राफारफ्रा बर' गोजायानो। साब्रै बर' दङ बिथांमोनाबो, आरो माखासे बर'फोर जोंहा स्टलाव दंबावो। आं आदाखौ जोङो लोरगि थियाटार ग्रुपनिफ्राय जों बरायगासिनो आरो। बिथाङा जाहैबाय ब्रजेन बर', बिथाङा जाहैबाय डक्टर प्रसन्न गगৈ नर्थ इस्टार्न कालचार सेन्टारनि डिरेक्टर, बिथांनि एसिस्टेन्ट करिय'ग्राफार। बिथांनि खामानियाव जोंनि डक्टर प्रसन्न गगৈ सारजों एसिस्टेन्टफ्रा गासिबो बर'जों जोङो गोरा जानाय मोनसे
दा बिथांजों लोगोसे दंबावो दा राजीव बर' राजेश बर' सन्जय कसारि आरो सासे सौफैयाखै बेबायदि लोगोफोर बेहाय नुदोंना नोंथांमोना जायफोर हायद्राबादावहाय जोंहा सारमोन आरो आदामोना लिडार हिसाबै दङ बिथांमोननिफ्राय जोंहा आसामनिफ्राय सफैनो हानाय मोसाखावरिफोर आगैमोना आशीर्बाद लादों आरोना आदामोननिफ्राय ओमफ्राय गासैबो बेवहाय सावरायलायबाय आरो गावजों गाव गोजोननाय लालायबाय Ready? 3, 2, 1. सफैदों नै आदामोन बाजैमोन गासैबो जोंनि आसामनि फुड स्टलाव दंफैयो बिसोरो At the same time, I'd like to also invite on stage Joseph Anthony, our director of Rashtrapati Bhavan, and all the other officials who are here present. Please join us, madam. Please join us, sirs. Everybody on the stage, please. All the officials who are present here. The Rashtrapati director, Joseph Anthony, sir. Everyone, can we all keep clapping?
Thank you so much for making this happen here at the Rashtrapati Nilayam, everybody. Everybody, did you all like the performance? How do you all feel? ఎలా అనిపిస్తుంది మీ అందరికి? సూపర్ గా ఉందా? ఎంజాయ్ చేశారా? ఈ లయన్స్ చూడండి ఎంత చక్కగా ఉన్నాయో. యా, నిజంగా లయన్స్ ఉన్నట్టే. అసలు నిజంగా మామూలు విషయం అయితే